Hello friends, welcome to my YouTube channel. जों दाहाय थांगासिनो क'क्राझाराव थांनाय जाहोना जाहैबाय बिश्वकर्मा खालि सिनेमा दिन्थिगोन आरोना। सिनेमानि प्लेसआ जाहैबाय गेरुवा आश्रम। बिथिङानै गोदान वाटार साप्लाइ गेरुवानि ओमफ्राय गेरुवा वाटार साप्लाइ गोदानाव आरोना सिनेमाखौ दिन्थिगोन। 17 तारिख ना शनिबार 17 तारिख फैगोन शनिबार बिश्वकर्मायाव आरोना। ओमफ्राय सिनेमानि मुङा जाहैबाय खिथेर। फैदो नोंथांमोनाबो नायनो। भिडिअखौ नायलांबाय थादो, आवगायलांसै लासै लासैनो। जों फैनाय जाहोना जाहैबाय खिथेर फिल्मनि एडभान्स होनो फैदों आरोना। एडभान्सनिफ्राय बुकिंजों लोगोसे मा होनो बेनार लांफैदों। लोगोफोर दासो बोरिमाखा बारदों बोरमा मोनां कन्डिसनाव। नायलांबाय थादो नोंथांमोनाबो, इन्जय खालामदो। ब्लगफोरा आरो बिदिनो जासिगोन आरो उपाय गैयालै, टाइम मोनस्लाबाखै गोजानाव थांनो। रिया आब'नि खिथेर फिल्मखौ नोंथांमोना साननैसो उनावनो नुसिगोन जोंनि जायगायावनो बागानपारा गेरुवा आश्रम। लोगोफोर दासो बोरमा मोनदों बोरमा। नोंथांमोनाथ' ट्रेलारखौ नुखाबायानो जानांगौ, खिथेर फिल्मनि ट्रेलारखौ। बिराद हिट जादों आरोना फिल्मा। फैदो नोंथांमोनाबो नायफैदो, गाजा गोमजायै बिश्वकर्मानि दिन फैबानो जाबाय गासिबो। बङाइगाव 49 किल'मिटार, बिजनी 23। बर्तमान मोनबाय जों दा हावली रोड सिमलागुरि। लाइक आरो शेयर साबसक्राइब खालामनो दाबाव। जोसिना हो साबसक्राइब लाइक। बिक्की दैमा मोनबाय दासो। गाहाय जाहैबायना ट्रेन लामा दङ इखि नुद्राया। सिमतायाव दङ सासेया। फैबाय जों मोनफैबाय मानिकपुर। बर्तमान मानिकपुर मा सिन्था जादों माबाखौ बेनारखौ मोनबोगोन ना मोनबोआ सिन्था जाबाय। मोनगोन दा मा टेनसन लादों, मोना जाजानो गिबाय थादों बेस्राया। बेनारखौ मोनगोन सिन्था खालामना। जोंनिफ्राय फैयोबा फार्स्ट टल गेटआथ' थाबोबायानो, नै सेकेन्ड टल गेट एकदम फैसा नांगौलै। मा होनदों टल गेटआव? वेलकाम टू नेशनल हाईवे अथॉरिटी इंडिया। मानसि सोना हरनो हायाखैना दा, बे गाबोनबो हासिगोन आरो सोनो। दसे थानानै जाया बेना, लिमिटआनो 12,000 नङाबा अट'मेटिकलि दानलांबाय आरोना फैसाया दा। बङाइगाव मोनफैबाय बर्तमान, बङाइगाव। हिमालय हटेलाव दसे रेस्ट लानि। ओरैबायसा मानसि जायो बेहायबो, एकदम पार्किंनि जायगायानो गैया जायो। नाया मानो गारिजों गारि। हिमालया हटेल। गारियाव जिरायबाबो मेङोलै, दसे रेस्ट लाबाय। पान जानो पान। आगोल बे हटेला जि फिसाथारमोन आं फैजेनबा।
जेबोआनो गैयामोन दा नाया मानो बिल्डिं जालांजोब्बाय हाबफेरदोंमोन फैबा क'क्राझार हाबफेरदोंमोन लोगोफोर क'क्राझार बेरायनो सासेया फैखांना लादों नुवाखै नै बेरायनायावलाय आरो मा थायोना गरम बोथोराव जायो गामसाल'सो बायबावगोन बाराबा गामसानो बायबावगोन पान जाबाय जानानै दा आरो स्टार्ट खालामलायनोसै ओंखामखौ जों क'क्राझार बाजियाव जाहैनोसै आरोना हिमालयाव जाथ'ला हेलौ लोगोफोर भिडिअखौ एसे काट खालामबाय आरो ना दा बर्थमान जों मोनफैबाय कारिगाव एसे दंसो साफा नुखादों ना जोंनिफोरखौ बानाया जोंनिफोरालाय ओरैनो थासिगोन आरो माथो जाबावनो गोजोन नोगोर क'क्राझार दाउ बरायबाय थेंक इउ बरायनायनि थाखाय बेखिनियावसो मार हिट मोनो आं जिरायनो साया साफा जायो आरो रिपेयारिं बनायफिनबावबाय खोनाना दाख्लै फैदोंमोन दाख्लै हेमन्त फैदोंमोन ना उपेन्द्रनाथ माबा खालि बिदिनो मालाय लामाफ्रा हिट नुजोब्बायलै क'क्राझारा जोंफोरनियालाय माला जागोनब्रा बाक्सायाथ' बाक्सा खामानियानो गैला लामाया Dia tuh masih udah zat bengkak kenapa hai le mendung iji balai bal nengko fai tuh lama sini apa ya mana tuh tuh मोनफैबायानो जोङो बेनार लांफैनाय जायगायाव बेनारखौ लाखांबाय जोंनिया नैला बेनारा नायनांगौमोन बे सिंजोंसो थांनांबाय आं सिंजोंनो थांबाय हेलौ किथेर बेनारखौ लाबाय आरो ना किथेर गेरुवा आश्रमाव नोंथांमोना नुनो मोनगोन किथेर फिल्म रिया ब्रह्मनि दा टाउन भितराव हाबफैबाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल साबफाथार जाना दंलै थ' जोंनिया बुकिंआ जाबोबाय ओमफ्राय 17 तारिखै जाबाय डेटआ जोंफोरनि बाक्सानि टाउनालाय माब्ला जागोनब्रा क'क्राझार बायदि माने नाग्रिजुलि लाइनत किबा चेकिं थाकेना तामाम कारा इफाले बाजै हटेलाव ओंखाम जाग्रा लानोसै बाजै हटेल आरो साफा जानो बाजैनि सेबां कट गैया आरो ना बेहाय क'क्राझाराव बेस्ट आंनि थाखाय आरो क'क्राझाराव बाजै हटेलानो बाजै हटेल अमा बेदर नारजि ना अनला गैला ना दे
Jaखांबाय दे एकदम मोजां जाखांबाय दे जाखांना ओंखारबाय थांसै टाटा बाय बाय बेखिनियावनो जोबथ'बाय भिडिअ'।